हेल' लोगोफोर, नैबे बेलासि समावहाय आरोबाव मोनसे पार्कआवहाय बेरायफैनाय जादों लोगोफोर। नायलांनो हागोन नोंथांमोना नैबे पार्कखौहाय। बेयो जाहैबाय बेंगलर सिटिनि गेजेराव थानाय ओरैनो टाइम पास खालामग्रा मोनसे गार्डेन। नोंथांमोन नायलांनो हागोन बे गार्डेनखौ। थारैनो जोंनि गामिफ्रावबो बेफोरबायदि साखाथि फाखाथि गार्देन थानायमोनब्ला थाबायथिंबा बायनो मोजां जाथारगौमोन। बेफोरबायदि गार्देन थायोब्ला बेसेबां मोजां। फुं बेलासे एक्सारसाइस खालामनो थाखाय जोबोद मोजां ना बेफोरबायदि गार्देन थायोब्ला। जोङो मिथिगौ दे बेफोरबायदि गार्देन थायोब्ला आरो फुं बेलासे एक्सारसाइस खालामोब्ला देहाफ्रा बेसेबां स्रां मोनो। गोजोननाय मोनो। गगा मोनदों, रायज्लायनायाबो एसे सेब सेबबा जानो नागिरदों। अखाबो हानायसैलायानो नै माथो अखा हाहांनो। नायलांदो नै लोगोफोर, नोंथांमोननो दिन्थिलांनाय जासिगोन मोनसे ಎಲ್ಲ ಪೋಸ್ಟ್ ಅವರೇ ಇರೋದು. ಹೊರಗಡೆ ಇನ್ನೊಂದು ಮಾಡಿದ್ರು ಆಲೋಚನೆ बेयावहाय नै बिबार गायजेननायनि बियो माने हाबनो मोना आरो बेयावहाय नै ओरैहाय दुरुं खाथेनानै दोनखादों। सिङाव हाबनो मोना। बैयावहाय मिउजिकजों दै बाज्रुम होग्रा मोनदां बन्द' जानानै दङ। गार्डेननि सोरगिदिं न' गोजा। ಇವರಿಬ್ಬರು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಿದ್ದಾರೆ. हारसिं जिरायनानै थादों। बेयावहाय नै बिबार गायजेननायनि बियो माने हाबनो मोना आरो बेयावहाय नै ओरैहाय दुरुं खाथेनानै दोनखादों। सिङाव हाबनो मोना। बैयावहाय मिउजिकजों दै बाज्रुम होग्रा मोनदां बन्द' जानानै दङ।
ओरैनो टाइम पास खालामफैनो हागोन नैबावहाय दसेनो एक्सारसाइस खालामनो मोजां मानसिफ्राबो दासो फैलादों